नै मैया मिलाव मैयासो मिलाव हैदोंमोन नालाय माइब्रा जावनो नागिरदों जोंहा दुब्लि बारियाव लांनो मैया जावनानै दोननो रोङासै रावबो बावबाय नै दा फुङावसो नायलांनो जोबबाय नायलांदो नै हाय माथो माइगाबो दंखायो नायलांदो माइ हाजिरा गायग्राफ्रा माबानो दावराव जाबाय थायो माइब्रा जानो दिनै जावनानै एवनानै लांसै माइगाब दंसोगारोहाय हाहांहैनो हाया माबायाबो माइयाबो हाहांहैनो माला हायो दहला हाबाय मैया बोरि एसे दंबावो नायलांदो रायजोफोर आंनि माइरं जावनायखौ सोमनानै माइब्रा एवना लांसै सौराय गोरान दुब्लिबारियाव सानजौफु नांसिगौ थांनाय गाहायावबो हांसोना लानो नागिरा माइब्रायानो माइ जाबानो गिलुबालु नै माइ गाब दंलै माइ जाबानो गिलुबालुसो सोमनोसै नै माइब्राखौ जावबाय जावनानै दसे सोमनानै सोमाबाबो जायो थेवबाबो सोमाबा एसे गोरा गोरा जायो नालाय सोमनोसै सोमनानै दोनलांसै दा बिमादै उन्दैया एवनानै हरसिगोन सोमबाय हेल' नै दुब्लि बारियाव थांसैलाय दिनै जांख्रा जागोन बायदि जादों नायनायसै दा जायोना जाया नोंथांमोननो आङो देखायहरलायगोन जायोबा जि सान्दुं हाबाब हाला गायग्रा फुग्राफ्रा मेंग्लिनानै थैजोबनोसै मा जाबावगोन बेबायदि सान्दुं दुंबा गायनानै मालाय मा जानो बेबायदि सान्दुं जाबा रानजोबफिनगोनसो हाग्रा जाजोबफिनगोन नायनायसै दा माखासे दै सारनांगौ दङ दा मेचिनजों दै सारनोसैलाय बै दाखालिनि रबार बागानाव दब्लायब्रै मेचिनजों सारनांगौ दङ बेखौ दा सारनोसैलाय नैबेखौ हाखांनानै दलहानिखौ गायखांनानै बेखौ दा बेलासियाव जानो जाया नायनोसै मेंखालायो सान्दुं थाबायनानैनो नै दुब्लि मोननोसै रबार बागान सिं नै रबारनि आथाया नायनोबा बे आथा फसरनाया नायदो रबार बागान सिं थांसै मेंलायलायथारो साया मोनफैबाय रबार बागान सिं साथा लाखायाबाबो जाया लाफालायनांगौ साथा थाथा सौथाथार नै सौथा बागानानो र' नोंथांमोननोबो मोजाङै देखायनोसै आङो रबारनि आथा गनायखौ सोरबा नुफेराखैबो जानो हागौ ना जायहा रबार गैया बागान गैया नै हाखर बालायनांगौ फिसानो बारबाय आथाखौ नायदो नै बेलाय बागानानो नायदो सोरबा बिथांमोनहा रबार नुफेरै दंना
मारै फसरो मारै मायो होननानै मालाबा फेरेदनायखौबो देखायना होगोन आं। खथा खथा होबाय हानानै होबाय हाग्रा माबा दंखायो एक्स' दंखायो माइयाबो बेलाय बैहाय गायदों नैबेलाय गायग्राफ्रा गायगासिनो दं 1 2 3 4 9 जन 1 2 3 4 5 6 7 8 9 जन आं गायबा 10 जन जागोन। उल्था जाबाय मोखाङा दा बेहाय माबाबो सोजाला ट्रेक्टरबो सोजाला मोसौबो सोजाला दब्लायसे खासिया थिलि थानाय मैया फुनाय देखायदोंना आङो बेनो नै जावग्लिनांगौ जाबाय उफाय गैला हौवाफ्राबो दै सारनांगौ मानांगौ जाबाय दै दसेयाव एसेनो सासिगोन दिनै जांख्रा जासिगोन जावबाय नै माथो खालामबावनो बेखौबो ट्रेनिं होनांगौ जायो रायजोफोर माथो खालामनो हौवानि हिनजावनि जावग्लिनानै बेखौ गायनोसै दोनथारला दै दंखायो नालाय गुरैखा एसे जावबानो जायो मेंलायलायबाय ओमफ्राय जावग्राफ्रा फाला फाला जावबाय जों मेंलायलायथारो नै जोंहा दिनै हाल जांख्रा नायद' ब्रा ब्रायनो जामारथारबाय नै हाल जांख्राया नै नायद' नै हाल जांख्राया नायद' नै हाल जांख्राया नै नायद' दहाय जोबगोन ना जोबा होनदोंमोन ना रायजोफोर नै जोबमारथारबाय फोजोबथारबाय सावरि जानो लुबैथारबायनो बिसोरो हाल जांख्राया नायद' सनाफोर ओरै नाहर बयबो रायजोफोर नाहरदो नायद' बयबो नायद' गिनानै खारजोब्बाय सोरबा हाल जांख्राया आंबो गेलेनो मोना नामा आंबो गेलेनो मोनांगौ ना बिगुमायाबो नोंसोरल' गेलेनानै थायाना आंबो गेलेनांगौ ना मेंलायलायबायहाय इन्टारेस्ट खालामनानै नायलांदो रायजोफोर जोंनि हाल जांख्राखौ नै फाग्लिफ्रा गेलेबाबो थोआ ना हलाय आयौ जाला दे मादैयालाय मादैखौ माथो मोखां होआखै ओइ माबाखौ होआखै हलाय जालुखिखौ मोखां होआखै होदो दे हाथारनोसै नै जोबथारनोसै गैथारला नै रावबो गवा बयबो दुगैनांगौ बयबो नै कस्सरिखौ गान खनदोबाल दावदै ओइ दावदै गान खन फाग्लि इतना मजा है हमारा जांख्रा इतना मजा है मजा नांगोलनि जांख्राथ' नङा सनाफोर आंनि बुंनाया मिस्टेक जाबाय जानो हागौ गायनायनि जांख्रासो बाहाय हौवा होननायानो गैया गासिबो हिनजाव रायजो जोबसो सनाफोर
नै दै खाथिखा नालाय दुगैलायबाय फाग्लिफ्रा नै जांख्रा माबा खांबाय दुगैबाय नै दुगैसावजोबलायबाय दुगैसावजोबलायबाय जोंनालाय Ding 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 la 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 Ang kurang manong daw. Kurang bra. Banana. जोंना हाया बेसेबां मोजां नै जांख्रा जाबाय दुगैबाय खोबलांदे हाबबाय नामा हाबदां दहाय Biब्रा नै दासो फैदों सासे जोंना थाइखुन थिथिया दुगैखांनानै ज' फैलायबाय बिसोरो साहा लोंनायनि साखाफारा जानोसैलाय बिसोरो बुरजा मोनलोङाबासो दा नायदो मा हरदों हरग्राया जानाय लोंनाय नै मा रानखोथाय माइब्रा हरलायबाय दहाय फुङाव आं जावदोंमोन ना हरलायबाय नै माइब्रा बिमादै गोरलैया एवना हरलायबाय साय आयु लालिसो हा ओइ मा दिनै मा जांख्रायावसो लालि मोनदोंबाय नोंसोरो माबा लालिसो होबाय मारै जाखोसै लालि मोनदोंबाय नोंसोरो लालिसो होबाय लालि साय अफाय थांनानै फैलायखो बाल नोंलाय आं हालाहाय बेखौ जौ बाखि लोंनायनि फैसा हैदां दामफामारियाव औ 40,000 हैदां 40,000 गोजों औ फुर बारायनानै थादोंना ए गोसोरे बरिया मोजाङै खनजोबदोंबा ससेल' खन मानो कसुरि मेथाइ ना मा ना मानसियानो कसुरि दिनै कसुरि मेथाइ लाबोदों नामा बेवाया एलाय बे जाग्रानि कसुरि जोंना बेवाया मोजां खननाय दावदै मोजां खोनाय दावदैनि खननायखौ बिदै दैग्रा नालाय आयै मोनजानाय सिरिनो हनै नै जाबाय लोंबाय बयबो आंहाबो जानोसै नै दोनासै माइब्रा एवनाय जाबाय बयबो जाबायथ' आलाय जोबोर मोनबाय जाखालांबाबो जाबायमोन माबा ड्राइभारा जाहोखादो रेसन बिफानल' दोननो लाल साहा आंहाथ' गाइखेर दंबाबो गैयाबाबो लाल साहाखासो जाबायथ' दिनै एफा गोमाखै जोंनालाय माइब्रा जानो नागिरदों गाइखेर सा मोनलोंबालाय आराम मोनगौमोन आं नोंसोर हाब्रु खाजंखायला गेलेबाय गायनाय गुबै गायखांनानै दा लाल साहासो मोनलोंबाय रायजोफ्रा
अखा हाब्रु फुल जालायनानै लाल साहा आरोखि माथो जांख्रा जानायथाय मथा मथि लालसा माथो बुंखो